जिनाहारि खालामग्रा दुथां सुबुंनि गाग्लोबनायाव जोबोद दुखुनांथावै जिउ गोमानांनाय गवालपारा जिल्लानि दुधनै ताङाबारि भालापारा गामिनि हिरण्मय खाख्लारिनि न'खराव दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा खौरां लाहैयो। मख'जाथाव बाथ्रानि थांनाय 3 मेआव दुधनैयाव रंजालि बैसागु नायनो थांनाय भालापारानि सानै हिनजावसाया बैसागु नायनानै हराव न'आव फैफिननाय समावनो लामायाव साथाम दुथां फारियै धन आली तालुकदार, बाहर आली आरो रहमान आली मुंनि साथाम दुथांफोरा फेग्रा मुवा दौनानै जिनाहारि खालामना हुस गैयै थासारियाव लामायाव गारनानै गालाङो। बे मुगैथाव जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बे जाथायखौ लानानै 5 मे खालारखालि दायनिगिरिनि न'खरजों जिनाहारि खालामजाग्रानि न'खर आरो रायजोफोरनि गेजेराव दावराव दावसि जानानै बुलायलायनाय जाथाय जायो। बे समावनो जिनाहारि खालामग्रानि न'खरनि सुबुंफोरा जिनाहारि खालामजाग्रानि न'खरनि सुबुंफोरखौ गाग्लोबो, जायनि जाउनाव हिरण्मय खाख्लारिया गोब्राबै जखम जायो आरो लोगो लोगोनो गुवाहाटीनि GNRC हस्पिटालाव थिसननाय जायो। नाथाय फाहामथाय होबाय थानाय समावनो हिरण्मय खाख्लारिया दुखुनांथावै 17 मे खालारखालि रुंसारि जालाङो। दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा खौरां लाहैनायजों लोगोसे दुखुथिया न'खरनो राङारि अनसुंथाइ होयो। गुबुन फारसेथिं दुखुथिया न'खराव खौरां लाहैनाय समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा हिनजावसा जिनाहारि खालामनाय जाथाय आरो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों बारग'नो हायै गोख्रों साजा होनो सोरखारनिसिम दाबि खालामो आरो दुखुथिया न'खरनो राङारि अनसुंथाइ होनांगौ होनना खावलायनानै खौरां बिजों आरो गावनि बिबुंथियाव ओरैबायदि फोरमायो। थारैनो जों जोबोद दुखु मोनदों रादाबखौ मोननानै दाख्लैबावै जाथाया जादों 5 मे आरो बिनि उनावहाय बे 5 मे खालि जोंनि जाय अनजालु हिरण्मय खाख्लारि बेखौ माखासे मानसि महरै जुनाद आखुनि बिसोर जाहैबाय गाहायै धन आली तालुकदार, रहमान आली, बाहार आली, बे साथाम मानसिया जोंनि उन्दै उन्दै हिनजावसाफोरखौ 3 मेआव दुधनैयाव जि बैसागु हाबाफारि जादों बेनिफ्राय लाबोनानै बिसोर रेप खालामदों आरो बे रेप खालामनाय खौरांखौ मिथिनानै जोंनि हिरण्मय खाख्लारि जाय रुंसारि जाबाय बिथांमोना खबर लाना थांदोंमोन आरो बेयावनो बे शेखबर आली आरो लोगोसे आर्निमिना बेगम जों मिथिनायाव बियो धन आलीनि न'खरनि मानसि। बिथांमोनहा उननिफ्राय सिगांनिफ्राय बायदिसिना हाथियारजों गाग्लोबदों आरो बेवहाय गोब्राब जखम मोननानै जोंनि रुंसारि जानाय हिरण्मय खाख्लारि थांनाय 17 मेआव गुवाहाटीयाव बिथाङा रुंसारि जाबाय आरो बे समाव आंजों दङ रुंसारिनि अनजालि बिमा बासन्ति खाख्लारि बिथां दङ, बिथांनि दुखुथिया न'खर बेवहाय दङ। जोंजों बे समावहाय दङ गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंहा खोला कामरुप बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ आरो दायो गोबां गेदेमा सुबुंफोर बेवहाय दङ। जोंनि खौरांगिरि नोंथांमोन दङ बे समावहाय जोंनि गोथौ दुखु मोननायखौ जों फोरमायदों। जानाङै जाथाय बे बिथिङाव बे दायनिगिरिखौ माबायदि साजा मोननायखौ लुबैयो? जोंनिफ्राय बे बाथ्राया स्पष्ट रोखा रोखा आनकमप्रमाइजिं मोनसे एटिटिउड जोंहा दङ जे बे मानसिफोरखौ आसलते जों दिनै खोनादों जे बिसोरखौ जेलाव हरबाय, नाथाय जोङो सरकारखौ बुंदों जेलाव हरनायनि उनाव बिसोरो गगोन नामा? जोङो लुबैदों बे लम्पटफोरनि जि साजा बे साजाया जिउ साजा जानांगौ आरो बेखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिसार खालामनानै बोरै हायो थाबैनो साजा होनायनि राहा खालामनांगौ। दुखुथिया न'खरा सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ मोननांगौ, 20 लाखसिम सरकारा होनांगौ। बे बेलायाव जों सरकारखौ दाबि खालामदों मानोना बिथांमोनहा जोंनि हारिनि जों जाबाय थागिबि हारि, थागिबिनि सायाव जे रोखोमनि गाग्लोबदों बेखौ सहायनो हाया। दिनै जोंखौ गाग्लोबदों, गाबोन सोरखौबा खालामबावगोन, बेखौ जों मालाबा हाया, सहायनो हाया। आरो लोगोसे बे हाया जेरावनाखि बे गाग्लोबग्राफ्रा थादों बे हाया ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव दङ। माबोरै हाबनो मोनखो बिसोरो? बेनि सायाव सरकारा नायबिजिरनांगौ, हायोबा होखारनांगौ बिसोरखौ। थांनाय 5 मे जोंनि बे टांगापारा गामिनि बयनिबो अनजालु बयनिबो आंगो रुंसारि जालांबाय हिरण्मय खाख्लारि।
जोङो बिथांनि न'खराव दंफैयो आरो बे समाव आंनि खाथियाव दङ जोंनि रुंसारिनि आंगो बिमा बासन्ति खाख्लारि आरो लोगोसे बे न'खरनि गासैबो बाय बाहागि नोंथांमोन बे दुखुनि न'खराव बे दुखुनि समाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद खोला कामरुप जिल्ला बर' थुनलाइ आफाद गवालपारा जिल्ला बर' आइजो अनसाइ आफाद लोगोसे फरायसा आफादनि आरो लोगोसे मेलेमजिबि सानसुमै गेदेमा नोंथांमोन मानिजाथाव जोंनि दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफानो हानाय खौरांगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन चेनेलनि बाथ्राखौ माबोरै बुंनो जुरिजेननो रादाब माने बाथ्रा मोनाखै मानोना जोंनि बर'फोरनि आंगोनिबो आंगो रंजालि बैसागु 3 मेयाव दुधनैयाव जि जालांदों बेनि उननि हराव जोंनि सानै उन्दै उन्दै बर' आइजोखौ जिनाहारि खालामनानै जेब्लानाखि बे 3 मानसि महरै जुनाद आखुनि धनाली तालुकदार रहमान आली बाहार आली बिसोर जेब्ला रादाबखौ मोनबाय जे बिसोर जिनाहारि खालामदों आरो बे रादाबखौ मोननाय लोगो लोगो 5 मेयाव जोंनि जाय रुंसारि जाबाय हिरण्मय खाख्लारि बिथांमोना खबर लानो थांदोंमोन बै जुनाद आखुनि मानसिफोरखौ रायज्लायनो थांदोंमोन आरो बेयावनो बिसोरो उननिफ्राय गाग्लोबनानै गोब्राबै जखम खालामदों आरो बेयावनो जोंनि अनजालु हिरण्मय खाख्लारिया रुंसारि जाबाय दिनै बे न'खराव जोङो दङ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों खौरांखौ मोन्दों रादाबखौ मोन्दों जेब्लानाखि जोंनि हिरण्मय खाख्लारिया रुंसारि जाबाय हिरण्मय खाख्लारि हिसाबै बिथाङा रुंसारि जायाखै बिथाङा बर' फिसा हिसाबै रुंसारि जाबाय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा बर' बिमानि सायाव बर' आइजोफोरनि सायाव जि अयथासार खालामनाय जि जिनाहारि खालामनाय बेखौ बिथाङा प्रटेस्ट खालामनो थांनायाव दिनै बिथाङा बुथारजाबाय गावनि हायावनो जों दिनै खासि बिसि बुथारजादों बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो जाय जायगायाव बे जाथाया जादों बे जायगाया जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयो दिनै बिथांमोना जोंनि सायाव आखाइ होयो जोंनि गेजेराव रुंसारिनि मानिजाथाव बिमा दङ बिथांनि बिखाया दिनै लांदां जाबाय सासे फिसाया दिनै गोमाबाय बिथांनि गोमानाय जि सम्पद बेखौ जों होफिननो हालिया नाथाय बिफाबो गैया नाथाय जोंहा दिनै मोनसे दायित्व दङ हारि हिसाबै जों बेबायदि जाथायखौ आरो इयुनाव जाबाय थानो होनो हाया जों हारि हिसाबै खौसे जानांगोन जोंहा हारि हिसाबै खामानि मावनायनि मोनसे दायित्व जोंहा थानांगोन जोंनि गेजेराव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि आदर्श बायदिसिना साननायाव गुबुन गुबुन जानो हागौ नाथाय जों हारिनि बेलायाव जोङो खौसे जानानै खामानि मावनांगोन रायजो राजा नोंथांमोन जों दिनै नोजोर होदों आसाम सरकारा बे दायनिगिरिफोरखौ मा रोखोमनि साजा होयो बेखौ जों नोजोर होगोन बेनि थाखाय गोलाव सम जानो हागौ आयेननि जुजबो जों नांनांगोन एसे आगोलाव जोङो गवालपारा जिल्लानि गासैबो आफादफोरनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोन्दोंमोन जोङो सावरायदों बेनि उननि हाबाफारियाव मा रोखोमनि जों आवगायगोन बेनि थाखाय साननाय जादों आरो बेफोर गासिबो जाथाया उनावहाय सरकारखौ नारसिननाय दायनिगिरिखौ साजा होनाय बेफोर जाबाय थागोन नाथाय सरकारा बेवहाय माखासे दायित्व दं सरकारनि दायित्वआ जाहैबाय बै दायनिगिरिफोरखौ गोरानिफ्राय गोरासिन साजा होनांगौ जायफोर जिनाहारि खालामदों जायफोर सुदों बिसोरनि साजाया गोरानिफ्राय गोरासिन जानांगोन आरो लोगोसे नैबे न'खरा सरकारनिफ्राय थोजासे कम्पेनसेसन मोननांगोन
जोंनि हा हुआ ट्राइबेल ब्लकनि आरो बेखौ जाहाथे गुबुनफ्रा सेनानै लांनो हाया बिनि थाखाय सरकारा गोख्रों आयेन खालामनांगौ जों बिनि सायाव सरकारखौ नारसिनगोन बे जोंनि दायित्व बे दायित्वखौ जों दिनै जयै खौसेयैनो जों लानांगोन जोंनि हारिनि अस्तित्वखौ जों लाखिनांगोन जोङो गुबुन हारिजों जों मालाबाबो नांलाय खमलायखौ जों लुबैया जों गोजोनखौ लुबैयो नाथाय बिदि होननानै जोङो गावनि हायावनो दाउसा मावरियाफोर बायदि गोसोबायदि जोंखौ आलाय सिलाय खालामनाय बेखौ जों सहायनो हानाय नङा जोंहा बिटिआर सरकारखौबो जों दिनै खावलायगोन बे बेलायाव जिहेतु जोंनि बिटिआर सरकारखौ जाय सालायबाय थादों दिनै बिथांमोना आसाम सरकारजों लोब्बा दङ बिथांमोनाबो बे बेलायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आसाम सरकारखौ खावलायथों बिथांमोनाबो नारसिनथों दायनिगिरिया खुनु पयदे जाहाथे बारग'नो मोना आरो नैबे न'खरनि जाय जोंनि आंगो हिरण्मय खाख्लारि बिथाङा जि न'खर गालांबाय बे न'खराव थोजासे कम्पेनसेसन मोनो नाथाय बिदि होननानै नैबे नङा जे जोंनि मोनथायाव सोरबा आखाइ होनानै जोंनि फिसाफोरखौ बुथारबाय थागोन जों बेखौ मालाबा सहायनो हाया जोङो जयै खौसेयै आं दहायनो बुंखादों जोंहा राजनितिक भाबै जोंहा बायदिसिना बेले बेजे थानो हागौ साननाय हनाया गुबुन गुबुन जानो हागौ नाथाय जों हारि हिसाबै खौसे जानानै जों थांनानै थानांगोन बे जोंनि खावलायनाय